हाय फ्रेंड्स नै दा आं दंफैयो डिब्रुगड़ ट्रेन स्टेशनाव सिमला सापननिफ्राय फैदों आङो दा जों थांनो नागिरदों डिब्रुगड़निफ्राय क'क्राझारसिम राजधानी एक्सप्रेसजों लाइफआव फार्स्ट टाइम राजधानी एक्सप्रेस गाखोनो नागिरदों दिनै माबोरै मोनो नायनोसै बिनि माबाखौ फिलिंसखौ सिमला सापननिफ्राय फैदोंमोन जोङो जा अखा हादों दिनै लामानो आरो लामायाबो ट्राफिक जाम बिराद गोबाव लाखाबाय मेला दा आंजों लोगोसे दंफायो आब' दंफायो नै आब' जा बुरजा माल लाबोखादों जों न'निफ्राय गिलिर जोसा माइरं ना सिंगि गोरा लाइफआव फार्स्ट टाइम राजधानी एक्सप्रेस गाखोनो मोनदों जा आराम नांखादों गाखोनानै गोसोखौ आंना सिदा नैबे गोजौआव आब' गाखोबाय मालाय हनै गोजौआव हराव हरसे गाखोना फैनानै दा सोरां फैबाय फैयै फैनानै निउ बङाइगाव रेलवे स्टेसन मोनफैबाय बारा गोजान गैथारला क'क्राझार रेलवे स्टेसन मोननो फैयै दायो जोङो क'क्राझार रेलवे स्टेसन मोनफैबाय नायलाय बेसे मोजां नुदों हनै बर'नि कालसारखौ रेलवे स्टेसनाव आर्ट खालामना दोननायखौ स्टेशननिफ्राय थमथमजों फैबाय दायो जों थांगासिनो बैराथि नोगोर बेयावना बाब्रे लामाया बेसेबायदिखा फैयै दायो जों मोनफैबाय न'आलागै हाय फ्रेंड्स भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय एसेनोसै